हेल' लोगोफोर, जों दा नै बे गेस्ट हाउसनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर। जोङो बिनिफ्राय ओंखारनानै लोगोफोर जोङो सिटि सेन्टाराव बेरायहैगोन लोगोफोर। सिटि सेन्टाराव बेरायहैनानैसो लोगोफोर जोङो बेलासि बेलासि एगजाम सेन्टाराव थांगोन लोगोफोर। मानोना आंना एगजामाबो 3:30आवसो लोगोफोर। बेखायनो जों दा बेलासि बेलासिसो थांगोन लोगोफोर सिटि सेन्टाराव, माबायावहाय एगजाम सेन्टाराव लोगोफोर। जों दा सिटि सेन्टाराव थांग्रोनो नागिरदों लोगोफोर। जों ओंखारबायानो नै लोगोफोर, ओंखारबाय लोगोफोर, नै थाबायबायबो जोङो लोगोफोर, थाबायबाय। नायदो लोगोफोर, नै जों ओंखारलांबाय, नै गाहायाव ओंखारलांबाय जों नै लोगोफोर। बिनिफ्राय जों लोगोफोर बारा गोजान नंखाया सिटि सेन्टाराबो जों थानायनिफ्राय, जों थाबायनानैनो सौहैयो लोगोफोर सिटि सेन्टाराव दसेयैनो। बिनिफ्राय जोङो बायदिसिना लानानै डाइरेक्ट एगजाम सेन्टाराव थांसै लोगोफोर। जों दा थाबायगासिनो दं लोगोफोर, सिटि सेन्टार मलाव थांनो थाबायगासिनो दं। जों दा ओंखारबाय, दा लामाया बारा गोजान नङा लोगोफोर, जों थानायनिफ्राय खाथिसो। बेखायनो जों थाबायबायसो लोगोफोर, दसेनो सौहैयो। जों थाबायगासिनो दं लोगोफोर। औ नै लोगोफोर, बे आंनि फंबाय, जों सानैजों फैदों, मोनसे रुमावनो थादों लोगोफोर। नै नायदो, बे आंनि फंबाय। जों सानैबो दा सिटि सेन्टारनिफ्राय जों डाइरेक्ट एगजाम सेन्टाराव थांगोन लोगोफोर। जोङो एगजाम सेन्टाराव लोगोफोर। लोगोफोर नायदो नै लोगोफोर, बेयो गुवाहाटिनि मोनसे बिउटिफुल प्लेस लोगोफोर। बियो बागरनि ओरै फैनानै लोगोफोर खृष्टान बस्तियाव लोगोफोर, बिराद मोजां जायगा बेयो लोगोफोर, बिउटिफुल प्लेस बियो गुवाहाटिनि लोगोफोर। जों दा बेवहाय दंफैयो लोगोफोर, नै सिटि सेन्टार खाथियावनो लोगोफोर। नै जों मोनहैनोसै, बे खाथियावनो दं लोगोफोरनो। आं बे बिउटिफुल प्लेसखौ नोंथांमोननो देखायनो सानदों लोगोफोर। बेनो लोगोफोर, आं नोंथांमोननो बिउटिफुल प्लेसखौ खिन्थागासिनो दं लोगोफोर। नै नाहर लोगोफोर, ओरैजों सिटि सेन्टारनि अपजिट साइडजों लोगोफोर, नै खाथियावनो दंसै सिटि सेन्टाराबो जोंना। नै बिराद मोजां बिउटिफुल प्लेस लोगोफोर, आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं। नै नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर सहैजासिम। नै आं लासै लासै नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन लोगोफोर। बेफोर मोनफा मोनफा बिउटिफुल प्लेस, बिराद मोजां। नै लोगोफोर खाथियावनो सहैबाय, जों थाबायगासिनो दं लोगोफोर। नै बे लामानि साइडजों जों थाबायलांगासिनो दं खृष्टान बस्ति लोगोफोर। नै राजाजों मोनसे नै अपजिट साइडजों ओरै गारि खारगासिनो दं लोगोफोर, जोंनि आगदा साइडजों गारि खारगासिनो दं लामाजों। आरो लामानि हरै बारै लोगोफोर बिउटिफुल प्लेस, मोजां मोजां बिल्डिं नोंथांमोना नुगासिनो दं। नै लोगोफोर जों थाबायगासिनो दङ ओरैहाय लोगोफोर, सिटि सेन्टार मलाव जों थाबायलांगासिनो दं लोगोफोर। नै सिटि सेन्टार मल मोननोसै जोङो दा बावैनो लोगोफोर। नै थाबायगासिनो दं, नै लोगोफोर बिराद मोजां प्लेस लाय लोगोफोर। नै आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं, नोंथांमोना नायलां लोगोफोर फारि फारि मोनफा मोनफा। नै लोगोफोर खाथि नै नैबेजों लामा क्रसिं बानायो लोगोफोर। नैबे गोजौजों गाखोलांनानै लोगोफोर हरै फारसेजों थाङो लोगोफोर। नैबे गाखोग्रा बेजों गाखोनानै लोगोफोर नै होलाय हरै फारसेजों थाबायलांग्रा बियो, बेजों गाखोनानै नै लोगोफोर नैबेजोंनो ओरै लामा बारस'ग्रा बेजों लोगोफोर नै लिफ्ट दंलायो। बे लिफ्टजों नोंथांमोनहा लासैनो गाखोलांनो हागोन लोगोफोर। बे सेनजों बोलांबाय थायो अट'मेटिक लोगोफोर। दा फुं नालाय लोगोफोर बे बन्द' जानानै दं लोगोफोर। नोंथांमोनहा उनाव नुलांबाय थागोन। नै लोगोफोर थांगासिनो दं जों दा लोगोफोर। नै मोनथारसै नै लोगोफोर, खाथि सहैथारबाय, नायबाय थादोल' नोंथांमोनहा। नै लोगोफोर जों सिटि सेन्टार लोगोफोर, सेन्ट्रेल मल लोगोफोर, बेयो गुवाहाटिनि खृष्टान बस्तियाव दं लोगोफोर। जों दा सफैबाय लोगोफोर। लोगोफोर बे जाबाय नर्थ इस्टनि देरसिन मल, शपिं मल लोगोफोर। बेहायनो जों फैबाय लोगोफोर। नै जों फैबाय र' र' हेलौ लोगोफोर। लोगोफोर नै जों माबायाव बाजार सिङाव हाबफैबाय लोगोफोर, सिटि सेन्टार मल सिङाव हाबफैबाय। नै लोगोफोर सिङाव बेबायदि लोगोफोर, नायदो लोगोफोर नै सिङाव साइडआ माबायदि नाय लोगोफोर। नै मोजांथार ओरैहाय मा मा दं लोगोफोर। नै जुथा दं ओरैहाय, नै ट्रेन्डेन्स सबार जुथा ओरैहाय नै लोगोफोर नाय। ओरै दं नै लोगोफोर जुथा दखान मोजां मोजां दं लोगोफोर। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन लोगोफोर। नै लोगोफोर नैबे सिरिजों गाखोलाय ओंखारलाय खालायो। नैबे सिरिजों नै सिरि दं, बेजों ओंखारो बेजों गाखोयो लोगोफोर। आरो गोजौआव दंबावो लोगोफोर, बेहाय गोबां दंबावो, नोंथांमोना नायनो हागोन। आरो लोगोफोर गोबां नै बेहाय गस्लाफोर दं लोगोफोर। नै बेगबो दं ओरैहाय, बेग दं ओरैहाय। नै लोगोफोर जुथा दं, जुथा नै लोगोफोर। सासे फंबाया जुथा बायनो नागिरदों नै, नायदो नै लोगोफोर जुथा बासिदों, मेरला दं नै। नोंथांमोना नायनो हागोन नै, मोजां मोजां दं। ओरैहाय बासिगासिनो दं नै सासे फंबाया जुथा। नै लोगोफोर जों ओरैहाय नायनो नागिरबावदों नै लोगोफोर। जों बुंनो थाङोबा लोगोफोर नै जोङो माबायाव दं नै, सासे फंबाया नै जुथा बायनो ना जेकेट बायनो जागासिनो दं लोगोफोर। नै फंबाया दा नायनोसै नै जुथा दखानाव हाबफैलायबाय नै जों लोगोफोर। नायदो नै लोगोफोर जुथा दखानाव हाबफैलायबाय जों, मोजां मोजां दं नै लोगोफोर। जुथा नायनो हागोन नै नोंथांमोनहा। नै लोगोफोर जों लिफ्टजों ओंखारबाय नै लोगोफोर, लिफ्टजों ओंखारगासिनो दं नै जों। ओरैहाय नै गाहायाव ओंखारबोबाय जों लिफ्टजों लोगोफोर, लिफ्टजों मोनफैबाय गाहायाव नै लोगोफोर। बेबायदिलाय बेबायदि दं गाहायाव नै, नायनो हागोन नोंथांमोनहा। नै बेबायदि ओरैहाय नै अनेक आगजुफोर दं नै, नोंथांमोनहा मोजां मोजां जिनिस दं, नोंथांमोनहा नुजोब्बाय लोगोफोर। नायबाय थादो नोंथांमोनहा। ओरै सिङावबो दंबावो नै, जों ओरैजों एब्रे फैबावबाय लोगोफोर, नायबावनो हागोन नोंथांमोनहा। नै ओरैहायबो दं गस्ला बायदिसिना दं ओरैबो लोगोफोर, नायदो। बेलाय नै जेकेट थेकेट, ओरैहाय बेग थेग लेडिसफोरनि, ओरैहाय जेकेट नायनो हागोन लोगोफोर। नायदो नै जों जेकेट दखानाव फैबावबाय नै लोगोफोर, नायदो। नै लोगोफोर नैबे लेडिसफोरनिसो लोगोफोर, बाहाय लेडिसफोरनिसो, जों बाहाय हाबजाला, बे लेडिसफोरनिसो। उन्दैफोरनि गेलेग्राफोर दं, किड्सफोर नै उन्दैफ्रा मोजां मोजां गेलेदों सालायदों नै लोगोफोर। बिराद उन्दैफोर गेलेग्रा नै मा मा दं लोगोफोर नाय, बाहाय उन्दैफोर गेलेग्रा जिनिसफोर बियो लोगोफोर। लोगोफोर उन्दैफोरनि किड्स बियो लोगोफोर, नै गेलेदों उन्दैफ्रा, गारि सालायदों लोगोफोर। दानिया जों लोगोफोर नै जोंहा खामानिया जोब्बाय, जों जाखिनि लानांगौ बेखौ लाबाय लोगोफोर। दा जों ओंखारनो नागिरबाय लोगोफोर, नै जों ओंखारसिगोन। लोगोफोर जों बाहेरायाव ओंखारबोफिनबाय लोगोफोर, ओंखारबोबाय जों लोगोफोर। नै दा जों दा थांसिगोन लोगोफोर, नै जाखिनि लानांगौ लाबाय, दा ओंखारबायानो जों लोगोफोर, ओंखारबाय दे लोगोफोर। लोगोफोर जों दानिया एग्जाम सेन्टाराव थांनो ओंखारबाय लोगोफोर, जों एग्जाम सेन्टाराव थांसिगोन लोगोफोर। दे लोगोफोर जों एग्जाम सेन्टाराव थांसिगोन, जों गारि गाखोसिगोन लोगोफोर। दे हेल' लोगोफोर, जों माबा मोनबाय, जालुकबारि मोनबाय लोगोफोर। जों जालुकबारियाव दं, जों थांगासिनो दं नै लोगोफोर, थांगासिनो दं नै जालुकबारि बेयो। जों जालुकबारियाव दं, गारि गाखोबाय, गारियाव हगारसिगोन लोगोफोर। इकम टावार जों सफैबाय लोगोफोर, माने SBI PO नि एग्जाम जागोन लोगोफोर। इकम टावार टाइमा जानोसै लोगोफोर, जों हाबहैनोसै लोगोफोर। टाइमा गैला, नङाब्ला आं नोंथांमोननो मोजाङै देखायनो हागौमोन लोगोफोर। आं दाहाय एग्जाम जोबखांनानै नोंथांमोननो देखायफिनबावगोन लोगोफोर दसे। हेल' लोगोफोर, जोंनि एग्जामा नै दासो जोबदों लोगोफोर। जोंनि एग्जामा माबायावसो जोबदों, 7थायावसो जोबदों लोगोफोर। जोंनि एग्जामा 7थायाव जोबनानै बिनिफ्राय जों गारिजों लोगोफोर कामाख्या स्टेसनाव फैदोंमोन। बेवहायनो लोगोफोर लामा ससेयाव गारिया पाम्पसार जानायलाय लोगोफोर जों दा थाबायगासिनोसो दं लोगोफोर कामाख्या स्टेसनसिम। ओरैहाय बासबो गैलाना लोगोफोर, बासबो मोनला। नै जों दा आदाबारि बारबाय लोगोफोर थाबायै थाबायै। नै लोगोफोर जों दा अभार ब्रिजआव थाबायगासिनो लोगोफोर। आदाबारि बारनानै मोनसे अभार ब्रिज गैया होमबा लोगोफोर, दा बे अभार ब्रिजआवनो जों थाबायगासिनो दं लोगोफोर। नै थांगासिनो दं नै लोगोफोर, नाय बिराद मोजां सिनारि। जों सासे फंबायजों आंजों नै जों थाबायगासिनो दं लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दे लोगोफोर, आं दा स्टेसनाव सहैबा। मोनसे माबाबावसै लोगोफोर, दे दोनथ'दिनि। लोगोफोर, कामाख्या स्टेसन मोनफैबायलै जों थाबाय थाबाय। लोगोफोर, नै कामाख्या जंसनखौ मोनफैबाय, कामाख्या जं स्टेसन। लोगोफोर, जों दा प्लेटफर्माव थांगासिनो दं। प्लेटफर्माव हाबहैसिगोन जों। नै हाबनानै मा ट्रेन दंबावो क'क्राझार थांनाय, जों बेखौ गाखोसिगोन। लोगोफोर, नायग्रोसै जों, प्लेटफर्माव हाबहैग्रोसै दे लोगोफोर। थाबायगासिनो दं लोगोफोर, नै मोनथारसै, नै प्लेटफर्माव हाबहैसै। नै जों मोखां जाबाय प्लेटफर्मथिं। हाबबाय, welcome two Kamakhya जं। लोगोफोर, फैबाय। हनै लोगोफोर, गोजौआव माबा माबि होगासिनो। हाबफैबाय जों नै बेलाय। लोगोफोर, हनै बर' सिख्लाफोर बागुरुम्बा मोसानाय होलायलायदों। लोगोफोर, नै नायनो बर' सिख्लाफोर बागुरुम्बा मोसानायखौ पिक्साराव नायहर गोजौआव। लोगोफोर, बा बिराद मोजां समायदों। लोगोफोर, बिराद मोजां समायदों। नै नायबावदो लोगोफोर, नै मोसानायखौ नायबावदो। लोगोफोर, नै सिख्ला मोसानाय खाथियावनो खेबफैथारबाय। नै लोगोफोर, बिराद मोजां मोसादों। माबासो स्लाइससो लोंनो नागिरबाय दा, स्लाइस लोंनोसै एसे। ओमफ्राय दैयाबो गैला, बथलसे लाखाबावनांसिगोन। बथलसे लानानै आराम थान्दा लानानै, बिनिफ्राय ट्रेनाथ' 10:30सोआवसो दं होनदों। लोगोफोर, जों टिकेट दानथ'वाखै, जों सोंदोंल'। 10:30यावहाय, बिनिफ्राय 10:30याव टिकेट लानानै जोङो माबा मोनसे गाखोलांसै। बिदिनो हरहाय खयथायाव सहैदोआ, जायखिजाया क'क्राझाराव सहैबानो जाबाय। जों क'क्राझाराव आराम थाहैनोसै, नांगौबा स्टेसनाव उन्दुगोन आरामनो दाहाय हरै सहैनानै। दे लोगोफोर।